Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खेबसेबाव आंनि YouTube चेनेलाव बरायबावबाय लोगोफोर। ओमफ्रायहाय गोदान ब्लग लानानै फैलायबाय आङो आंनि हासबेन्डजों with my husband फैगासिनो ओंखारनो नागिरबाय। ओमफ्राय दिनै मंगलबार ओमफ्राय मंगलबाराव थिनालि हाथाय जायो आरो ओमफ्राय माबा पस्टआवहाय मोनसे बुस्थु सफैदों आंना मा बुस्थु सफैदों बेखौथ' एग्जेक्ट मोनथिया आङो जेखुनु जाया बेखौ दा लायनो थांगोन आरो पस्टआवहाय सफैनायखौ ओमफ्राय हाथायबोथ' बाजारबो ओमफ्राय मा लाबोनाय जायो लाबोनोसै आरो फैर' स' आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। नै सासे फैगासिनो जाम्बा बायदि स्कुटिखौनो सालायबाय था न'नि गंसेल' स्कुटिखौनो सान्दुङा साथा गंसेबो लाथाराखै हो साथा गंसेबो लायासै लायसां साथा गंसेसो आयु आं एथ' गरमाव सान्दुङाव बे हाथाय बाजाराव साननै थाबायनांगौ नामा ओहो आयु सान्दुङाव गोदाव सोराव ए लोगो गाखोनोसै माबानो मा होनो बेहा मानि थाखाय थांनो नागिरदों मिथिगौ आङो प्रिभियास भिडिअ'आव साम' जे संदोंमोन ना ओमफ्राय बे साम'खौ जानो लुबैदों होनदोंमोन नालाय बियो ओमफ्राय आं एवना होनसै आरो आं मोनजागोन ना मोनजाया मिथिया स्किन बक्स जानायाव बाबुनियाव मा होनो ओरैबायदि गाज्रि ना आङो नोंथांमोननो देखायथ'नो हानाय नङा मानो होनबा ओरैबायदि गाज्रि जादों बाबुनि स्किन बक्सआ ओरैबायदि मोखाङावबो आथिं आखाइयावबो ओमफ्राय बिनि थाखायनो अनेक बुस्थुखौ मोनजाया नालाय आं ओमफ्राय साम'खौ बिनोल' एवना होफैसै आं बिनोल' एवना होफैसै साम'खौ जाम्बा बायदि बिदि खालामो साम'खौ बिनोल' एवना होफैनोसै आङो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो नायलांबानो नुगोन आरो ना मोनजाबावासोमोन आङो बिराद बुस्थु बासिनांगौ आरो ओमफ्राय सानफ्रामबो लायो फुंनिफ्राय मोनासिम ओंख्रियानो जोंना नाल' जायो खालि ना मा होनो नाल' जाबाय थायो फंबायाबो लायगोन बिफायाबो लायगोन ओंखायनो नाबो मोनजायामोन आरो ओंखायनो गाराया रानद' जादों दासो बुजिदों आरो नाबो जाथ'ला नों साम' जाहैदों नामा साम'खौ जागोन संनायखौ माबायदि संनो रोंगौना रोङा नाय हाथायखाय लामायानो नायलाय थ'आनो जोबदोंलाय तिनालिनि पस्ट अफिस आयु हल टु गाव पस्ट अफिस हाबसै बाहाय नों दंना गैयाथाय मानसिनि माला मोनलांगोनथाय मानसि दंनो लोगोफोर माला मोनलांगोनथाय बोरायखौ सिङाव बुथुमना दोनबाय आङो माबा LICनि सफैदों आरो मोनबाय LIC जों स्टार्ट दोनदों नालाय ओमफ्राय बे LICनि सफैदों आरो ओमफ्राय दा लेखा सफैदों अरिजिनेल लेखा जों जेनाहाय खामानि होयो ओमफ्राय बेखौनो दा बोरायखौ सिङाव जथुमना दोनबाय आं एसे खस्थ' खालामदों आरो बियो सिङाव दङ siapa oh Mwnbwaswi itu LIC-niखौ दासो मोनो जोंहा insurance मोनबाय अरिजिनेल लेखाया बेसो देनां बेजोंसो फैसाखौ बख'नो मोनो ओमफ्राय हा दाख्लै बेसेबांसो हैखो बेयावनो दं
ओंखारबाय जि गोबावजोंसो लेटजोंसो हरदों बिसोरो मा होनो जोंनि उन फैनायफ्रासो मोनग'जोबबावदों ओमफ्राय जोंनि सिगां दासो हरदों दे बेखौ सिङाव सोदो बाबा खेव बेखौलाय माने आखायाव लानांगौ जाखो एकदम आखायाव लाहोलाबायनो नागिरो आंखौ मारै होनोमोनलाय लाइफ इन्सुरेन्स लोगोफोरा एसे दोनाबा जाया जानाय नंथारा देनांहाय फिसा दङ आजिखालि जोंबायदि बेफोरबायदि साख्रि गैयियाथ' बिराद खस्थ'खासै होमबाबो एसे एनै सेभिंसनि थाखाय देनांनि दोननांगौ जाबाय साम' नागिरहैनोसै नोंहा साम' जानो होनदों नालाय साम' नागिरना होनोसै आङो बाजारानो बांद्राय गैबावगासिनो थाइदाब्राब जाबाय साम' नागिरबाय मोनाखै सबाइसो लानोसै नै सेरसेयाव दाम गोसाथार 80 थाखा लांदोंमोन दाख्लै 80 थाखानि हरदो दे 80 थाखानि हरदो दे दाख्लै लांदोंमोन ना 80 थाखानि बिसाबा माबायदि आंना बे मोजांखौ बासिखाबाय दा नों गिदिराव दिनै बैनो साम' नागिरदोंमोनहाय जोङो साम' मोनजाला नोङो खनहैनांसिगोनसो साम' मोनैनि दुखु होननाय साम' जानो होननाया थ' बाबुनो मेथाइ लानोसै सबाइसो लाबाय सबाइसो मोनबाय मा मेथाइ लादों फैबाय हाबदो राधिका स्कुल फ्रेन्डमोन बियो जोंनि नै बाबानि एम्फौ जायो जाला दाना ले क्या लेगा इधर देख बेबी स्लाइस लाना मजा लानो मोनदों माजाया मोजांसिन शॉर्ट सबसे ज्यादा हाँ वही तो है प्राइस ना सेम ही है ना अभी प्राइस पहले बार लिया क्या नङा स्लाइसखौ साबसिन होदों नामा बे माजा चलो अबे बहुत मेहनत करना पड़ता है यूट्यूबर बनने के लिए शर्म धर्म नहीं लगना चाहिए समझा लोगों को पता व्यूज थोड़ी आएगा ऐसे क्या है कोई मिल गया दे बोले ना कैसे नहीं मुझे ना बाबा हाँ दिक्कत नहीं चल हो गया शॉर्ट आया माँ बाप दंलै बिस्कुट औ नेथु इले बैले बैखौ लादो औ बेखौनो हो गया पिटो मोनेटाइज हो गया मेरा हो गया ऑलरेडी हो गया अगर उसका ये थोड़ा व्यूज गया ना इसके बाद $, हाँ रेगुलर अरे जो मैं आएगा ना गाँव पे तभी व्यूज आता है नहीं तो उसका अगला इससे होने से अरे मेरा फॉलोअर बहुत है ना फेसबुक पेज में पिटो यहाँ लावाई बाबुनि मेथाइ आंबो लोङो मानि बियो मोनदों फैबाया सावमिन पाकेट लायनोबो नोंहा आंनो दाहाय सावमिन बानायना होनांगौ स' लोगोफोर न'आव सफैबाय
ओमफ्राय जाग्रा एरि माबा माबि लायबाय मेनलि जोंना लायनो थांनाया साम'सोमोन ओमफ्राय औ एलाइसि दोननायनि लेखा अरिजिनेल लेखाखौ मोनबोबाय ओमफ्राय दा साम'खौ जोङो मोनबोआसै बे सारा बिराद एक्साइटेडमोन साम' जानो मानो होनबा आंनि संनाय साम' प्रिभियास भिडिअ'आव दं नालाय ओमफ्राय बे साम' जानोमोन आरो ओमफ्राय दा मोनासै ओमफ्राय मा होनो खनहैनाय जायो ना मायो खनहैनायावबो हनै माथो बाबु लोमजादों सोर खनहैनो दैयाव सोर हाबहैनो नायसै मा जायो दे होनदो दे भिडिअ'खौ जों बेयावनो फोजोबसै लोगोफोर होनद' वीडियो होनद' आया होनला भिडिअ'खौ बेयावनो फोजोबथ'नाय जानोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि जोंनि दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो जेरै नोंसोरो अननाय आरो सापर्टजों दा भिउस होदों बेबायदिनो भिउस होलांबाय थादो ना मा होनो स' नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन दे लोगोफोर टाटा बाय बाय